Dr. Rosen Musari, Assistant Professor, Salvari College, Anurang Sarvitan, Bagalaona Madam, Anurang Omar Kumar Narzari, Principal, Salvari Higher Secondary School. Arjuni Gizero, Dubang, Bargo Rijangiri, Tulare Guru Praisa Farming, Thomas Sidiari, Korangiri, Anurang Zato Praisa Praisuli, Dayer. Nैबे समाव मानगोनां आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि नितु कुमार ब्रह्म खावलायनाय जाबाय। आं मख'दों मानोना एसे सिगाङाव आं मख'नो थालांदों। बे समाव आं सिनायथि होनो सिगांदों सालबारि हायर सेकेन्डारि स्कुलनि रिटायार्ड प्रिन्सिपाल सार अमर कुमार नार्जारी सार बिथांखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ रोखा खालामदों लोगोसे गांसे आर'नाइजों बरना लानो थाखाय खावलायदों। बे समाव आं सिनायथि होनो सिगांदों जे दावदेले खुदा सिलदिसं टमेट' Arbor Yoga biar menjual juga.